बर' रायजो गैयाबा थैबा सोरबानो गारनो हारसायासो बानो गारगोन दा रायजोआनो गैयाबा जोंहा ओमफ्राय निजिनि धर्म फालिबा मालायफोरखौ हायर लाबोयोब्रा माबायदि हायर बेलेग गामिनिफ्राय आर'ज खालामनो बाथौ दुमनो बेलेग जेनेबा बै बर' गामिनिफ्राय लाबोसै आरो बिदि आरो ओमफ्राय जेनेबा हाबा हुखाफोर जाबा नोंसिना माबायदि नेम बानाय हाबा हुखाबा गासिबो जोंहा जोंनि बाथौनि धर्मखौ लाबायब्रा बाथौ धर्मनिखौ जेनेबा हाबाखौ होयो आरो बिसिनि नेमै होआ बिसिनि नेमै होआ आरो बिसोरनो बेलेग हराय होफिननांगौ आखौ जोङो होमबा मोननै मोननै जायो जोंना डाबल खरसा दा जाबाय आरो बिसिनिबो होनांगौ जों आरो जोंनिया जोंनि थाङो ओमफ्राय नों मालाबा सानो नामा जेनेबा बर'नि बे जा बाथौ गारथारनानै बिसिनि नेमाव थांथारसिगोमाल होननानै हायाना बाथौ दुमाबानो फिसायानो थैहांदोंमोन आंहा दा बै हिनजाव लानाया बेनिफ्रायसो बाथौ दुमनाय जादों आरोखि ओंखायनो जेनेबा गावनि धर्मखौ गारनो हाया आरो ना जों हदाय मंगलबारबा साथि सावथ' ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर होनबा बे जायगायाव गारना खारथारला अब्ला खारनो हानांगौ न'आनो बेयाव लुबायबालाय हा गैयाबा थैब्रा नोंलाय मा खादों नोंलाय हा माखौबा रागा जोंदों नोंलाय सिरिनो थाबाय बेरेफुंजानो जिरायो बिदि होनो सोरबा मानसिखौखि जिरायो होननानै इमान गोसा गोसानो रायो सोरबाखि आइयायलै हाबाब इसोरबो ना सुरिसुलि मानसिफ्राबो जानि ना आलासि जानो फैनायाबो दाय जायो नैयाव आरो ना बिस्रा मा जाहैबाय ओरैबो बर' ओरैबो बर'लायनो ओरैबो हारसा गेजेराव माने न'खरसेल' बर' बाथौबो दंलायोसो माथो बिस्राबो खिन्थु नै बोरो दादियालाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय आङो दायो दंफैयो नैबे जा मादैमोननि न'आवहाय आं दाख्लैनो फैनो सानबाय थादोंमोन बिथांमोननि न'आवहाय बे मादैमोननि न'आवहाय मादैमोना न'आ जाहैबाय आङो बिथांमोननि न'आव मानो फैदों होनना बुंब्ला बिथांमोना बेयाव रायजो जानाय बिराद बोसोर जाबाय खिन्थु बर' हिसाबै बिस्रा गामियाव न'खरसे दाख्लै आयंमोननाव आं दाख्लै बे आयंमोननाव थांनानै रायलायखांबाय ओमफ्राय आरो दा नै बिस्रा मादैमोनहा न'खरसे खिन्थु माने सुत्रदुर गामिनि गेजेरावहाय बिस्रा न'खरसे आरोना बिस्रा खिन्थु रायजोआ सोरजोंहाय थेवबा माने धर्मआ बर' हिसाबै दाबो बिस्रा बाथौखौनो सिबिनाय नुदों आङो ओमफ्राय दा आङो बेखौनो एसे बिथांमोनजों एसे रायलायनो फैदों आरो बिथांमोना मानि थाखाय बेयावहाय खारनानै थाफैनो गोनां जाखो आरो बेसे समनिफ्राय बबे जायगानिफ्राय बे माने सुत्रदुर गामि बा बेलेग जाथिनि गेजेरावहाय हाबनानै थाफैनानै रायजो जाफैनांगौ जाखो बिथांमोननि माखासे सुखु दुखुनि खोथा एसे रायलायगोन आङो दिनैहाय आदैजोंबो मादैजोंबो बिथांमोना गोदो बेलेगावसो दंमोन खिन्थु नैबे गामियावहाय मानो फैनानै माने मालाय गामिनि गेजेरावहाय बा मालाय हारिनि गेजेरावहाय रायजो जाफैनांगौ जाखोथाय बेखौ आं मादैजों एसे मोजां रायलायनोसै आरोना बिथांमोना मोनसे समाव मानि थाखाय बेयाव थाफैनांखो ना सोरबा होखारहरदों ना मानि थाखाय फैनानै इयाव रायजो जाफैनांगौ जाखो बेखौ आं नोंथांमोननो मोजाङै दिन्थिलांसै मादै नै इयाव मैगं खाबाय दं बेरे फुंजानि नालाय आंबो फुङावनो सफैबाय आं दाख्लैनो फैनो सानदोंमोन खिन्थु फैनाय जायासै गोदान बोसोरनि बा मागोनि सिगां बिसिनाव फैखाबाय आरोखि ओंखायनो एसे मोजाङै रायलायनानै आं दिन्थिलांसै आरोखि ना नोंथांमोना नैबे दिनैनि नैबे गोदान भिडिअखौहाय मोजाङै जोबजासे नायलांदो आरो बिथांमोननि माखासे जारिमिनफोरखौबो मा बुङो आरो मा खिन्थियो बिथांमोननिफ्रायनो खोनानानै बा खोनासंनानै लादो ओमफ्राय जेब्लासिम नोंथांमोना जोबजासे नायगोन अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरोखि ओंखायनो आङो नैबे भिडिअखौहाय नोंथांमोनखौ जोबजासे नायलांनो थाखाय खावलायबायना थौदो बिदिबा जों भिडिअखौ बेनिफ्रायनो जागायलांसै हाब मोसौफ्रा न' सिङावसो खायो आइया मानो खायो न' सिङावलाय सिखाव खावो नोंसिनाव सिखाव खावलायो होमबा सिखाव फैयोना ओंखायनो माने न' सिङावसो खानांगौ जायो आरोना मानो दा गोबोर गारबाय नों मारगौलै सिखाव खावमारो जाहैबाय सिखाव खावमारो बारु जोंनावबो सानसेखालि ना सिखाव खावमारो ना मादै बुस्थुखौ गोमानायफ्रा बिदिसो मोजां नङा नामा इयो मोजां नङाबालाय बबावथो लोगो मोनना लाबोखो नोंलाय खावद्राय ना मानसियानो मादैजों रायलायनोसै मादैया जे बेयाव नोंस्रा रायजो जाना खै बोसोर जाखो जाबाय गायदा खै बोसोर जाखो गायदाया फिसाजोआसो मिथियो मानो मिथिया जाबाय 20 बोसोरसो 20 बोसोर 25 बोसोरसो जाबाय दा बारा जानांगौ खोमालै जाबाय 30 बोसोरसो आंनो 30 बोसोर जाबाय आंनि जोनोमनि सिगां नोंसोर दङ नङा होमबा गोदो बबाव नोंस्रा हाजिरागुरियावमोन सिमोनावमोनब्रा सिमोनाव लंलंआव ओमफ्राय ओजोंहाय थानो जायगा गैयिनि हाजिरागुरियाव फैबाय हाजिरागुरिनिफ्राय फैनानै ओमफ्राय बैयाव आयदारि जाबाय खनसे गाम माहाजोननाव ओमफ्राय बे हाखौ लाबायब्रा फैबाय ओमफ्राय दा नोंसोरथ' जेनेबा हारसा बे जेनेबा गामियावथ' सोब माथो बेलेग जाथि गोजासो बेयावल' नोंस्रा हाखौ मोनबाय गोदो बेलेगाव मोनजाया मोनासैथ' आरो बर'फोरनाव ओमफ्राय दा नोंसोर सानो नामा जेनेबा हारसा गामियाव थानानै बोरैबा उसुबिदा मोनदों नामा जों जेबो मोनाहाय मोजांसो मोनो जों दा ओमफ्रायथ' नोंसोरना जेनेबा बिसोरनाथ' धर्मआ मा दा जेनेबा जायगायाव दं नोंसोरो
बिसिना गावसिनि नामहरि ओमफ्राय नोंसोर जेनेबा रायजोआवबा माबोरै थांफायो जों बिसोर जेरै थाङो ओरै थांसिगोन ओमफ्राय माथो ओमफ्राय जोंनिया बेलेग नोंस्रा बाथौखौनो सिबियो आरो ना आदसा ओमफ्राय दा जेनेबा नोंस्राथ' नैबे मा होनो सुत्रदर गामि गेजेराव थानाय हिसाबै सोरबा बिहामजोफोरखौ बेलेग जाथि लाबोबाय नामा नोंस्रा लाबोयाखैना आरो लाबोगोन नामा बेलेग जाथि नोंस्रा लाबोयोना लाबाबो गावसोरसो मिथिगोन आं मिथिया दानो मिथिया दा ओमफ्राय नोंहालाय दा ओमफ्राय फिसाजोखौलाय सोरनो हरखो ना बेलेग जाथिनो हरखो ना बर'नो हरखो बर'नो हरबाय बा बर' हरदों आंलाय सानदों माने बे बेलेग गामियाव थानाय बेलेग जाथिसो हरदों खोमा होननानै होमबा बर'नोसो हरदों सिमोनावसो थेबा आदैजोंसो रायज्लायसैलां खबरा मोजां ना मोजां खै बोसोरसो जाखो जेनेबा नोंस्रा इयाव रायजो जानाया जाबाय खोमालै 25 बोसोर ना आदसा दा जेनेबा बेयावहाय जेनेबा नोंसोरो दा मालाबा सानो नामा बेलेग जाथिनि गेजेरावहाय रायजो जानानै आङो बबेबा बर' गामियावनो थांफिनसै खोमालै होननानै साननाय माने दा जायगाफोरखौ मोनाब्लालाय आरो बबावथो बिदि साननाय थाबावनो बेखायनो बेयावनो थाबाय थानांगौ गोनां जाबाय आरो फिसाफ्रा मालाबा माबाफोर होनो नामा बेयाव थालालै बाबा होननानै जेबो होनायालाय होनाना आदसा ओमफ्राय दा जे नोंसोर जे मोसौखौ जे बेयाव खादों न' सिङावसो खायो मानो खादों बेयाव खानाया ओरैबायदि माने बै खेबसे मोसौ खावला बायनाय जादोंमोन ना बेखायनो बेयाव खानांगौ गोनां जादोंमोन मोसौखौ आरो गिनायखाय एबसु आन्दलनावसो एबसु आन्दलनावथ' बिराद गोबाव जाबाय नोंसोर माना बिराद गोबाव जाबाय बेबायदि खोथा ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो मादैयालाय बहानिमोन बे हायद्रायगुरिनि नोंनालाय बबावथोमोन आंनाबो बे सिमोन सापुरियावसोमोन आदसा माने बेयाव थाफैबाय आरो ना मालाबा गोसो जायोना जेनेबा बे जायगाखौ गारनानै अबेबा बर' गामि गेजेराव हाबफैसै होननानै थांलालै जेरावबो थांला बेयावनो हारा गारनांसिगोन बिदि आरो ना बिदि होमबाथ' बेयावनो थासिन आरो ना होमबा बिहामजोफोरखौ माला बेलेग जाथिखौ लाबोगोन नामा नोंलाय बेलेग जाथिखौ आं गोसो जाया जुदि लाबोग्राब्ला जुदि लाबोब्लालाय आरो आंलाय माथो खालामबावनो बिदिब्लालाय बिदि आरो बिसोरजोंथ' आं जुजिनो हाया बेबायदि खोथा आरो थेवब्लाबो जेनेबा बर'खौ लाबोबा मोजां आरो ना बर'खौ लाबोबा मोजां निजिनि हारिखौ दा जेनेबा नोंसोरो दा नैबे गामियावहाय जेनेबा खै गरसो दङ बर'फ्रा बेयाव जों न'नैल'सो जेनेबा न'से आरो न'थाम जुदा जाबाय जेनेबा न'ब्रै जाबाय आरो ना थेवबाबो नोंसोर जेनेबा बिसोरनियाथ' एसे नाम गायनायसो खोमा जेनेबा रायजोआव नोंसिना जोंनिया नाम गायनायब्लाबो जों बेफोरजों बारा एसे गुरुत्व होआलै रायजोनि हिसाबथ' थांफानांगौ जायो खोमा थांफानांगौ गोनां जायो आरो जोंहा जोंनि माबाखौ धर्मखौ जों फालिबाय थायो मा होनदों माबोरै होनदों थैबाबो थांबाबो हारसाजोंनो थायाबा बर' रायजो गैयाबा थैबा सोरबानो गारनो हारसायासो बानगारगोन दा रायजोआनो गैयाबा जोंहा ओमफ्राय निजिनि धर्म फालिबा मालायफोरखौ हायेर लाबोयोब्रा माबायदि हायेर बेलेग गामिनिफ्राय आर'ज खालामनो बाथौ दुमनो बेलेग जेनेबा बर' गामिनिफ्राय लाबोसै आरो बिदि आरो ओमफ्राय जेनेबा हाबा हुखाफोर जाबा नोंसिना माबायदि नेम बानाय हाबा हुखाबा गासिबो जोंहा जोंनि बाथौनि धर्मखौ लाबायब्रा बाथौ धर्मनिखौ जेनेबा हाबाखौ होयो आरो बिसिनि नेमै होआ आरो बिसोरनो बेलेग हराय होफिननांगौ आखौ जोङो होमबा मोननै जायो जोंना डाबल खरसा दा जाबाय आरो बिसिनिबो होनांगौ जों आरो जोंनिया जोंनि थाङो ओमफ्राय नों मालाबा सानो नामा जेनेबा बर'नि बे जा बाथौ गारथारनानै बिसिनि नेमाव थांथारसिगोमालै होननानै हायाना बाथौ दुमाबानो फिसायानो थैहांदोंमोन आंहा दा बै हिनजाव लानाया बेनिफ्रायसो बाथौ दुमनाय जादों आरोखि ओंखायनो जेनेबा गावनि धर्मखौ गारनो हाया आरो ना जों हदाय मंगलबारबा साथि सावथ' ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर होनबा बे जायगायाव गारना खारथारला अब्ला खारनो हानांगौ न'आनो बेयाव लुबायबालाय हा गैयाबा आं गैयालाय आदसा बिदि आरो खारथारला होमबा ना मादैया ओरैबायदि रागा जोंबाय बायदिसिना सोंनायनि नंगौ आङो नैबेखौनो खिन्थिबायना नैबे मादै जायो दाख्लैबो थांनाय दैज्लाङावबो भिडिअ लाबोदोंमोन आं मादैनि जेनेबा आलि दाननाय मानाय आरो ना मादैया बेयावबो रागा जोंदोंमोन बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव फैनानै दिन्थिबाय मादैमोनहा माने रायजो जानाया बेयाव खमसे खम जेनेबा नोंसोर बेयाव आबसु गलनिफ्राय खारबोदों होमबाथ' बिराद गोबाव जाबाय ना होमबाथ' दुनियानि पुलिस हमनाय आर्मि हाबनाय समावनो फैदोंमोन जों हायद्रायगुरियाव ओमफ्राय बे फिसाला गिदिरानो बेयाव हायद्रायगुरियाव जन्म सानै ओजोंहायनो सासे हिनजावसाया थैबाय आरो बेयाव सासे हौवासाया थैफैबाय सानै आनजायानो दा हौवासा गेदेरथाराल'सो दं बे हौवासा गेदेरनि आनजाया सानैबो गैला ओमफ्रायसो नैबिसोर साथाम
बेबायदि आरोखि बेबायदि खोथा आरोना आं बेखौनो दिनैहाय नैबे आदैमोननि न'आव फैनानै बा आदै मादै आरोना आंजों बिराद नांलायो बे मादैया ओंखायनो जायखिजाया भिडिअखौ आङो दिन्थिबाय आरोना मादैमोननि माखासे हिस्ट'रिखौहाय सोंबाय आं बिथांमोना जेनेबा बेलेग हारिनि गेजेराव रायजो जानाय दंब्लाबो बिथांमोननियाथ' मा जानो दा बुंब्लाबो माने दा बेलेगाव थांनोखौनो गोसो गैला बा बेयावनो जेला मिलायखाबाय नालाय बेयावनो थानोसै जिथुनाखि धोरोमफ्रा बेलेग बेलेगबाबो माने रायजोआव बेलेग जायो नाथाय गावनि धर्मखौ गाव हिसाबै न'आव फालियो आरो लोगोसे मालाबा बाथौ साथौ दुमनाय बा फोथारनाय बा बेलेग माने गामिनिफ्राय हायर लाबोयो होनना बुंदों आरोखि मादैया बेबायदिनो सोलिनानै दं आरोखि बिदि आरोखि ओंखायनो दिनैहाय आङो नैबे भिडिअखौ ससेब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैबाय आदैमोननि न'आवनो थानानै आङो बयखौबो खावलायबाय जोबनायावहाय जियानो जा जेरावखि थाया मानो माने मोजाङै बयजोंबो मिलायलायनानै थानायखौ आङो माने आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायो जेरावखि थायाथों मानो थेवब्लाबो गावनि माखासे नेम निथि गावनि जाथिनि जिथुनाखि धर्म नेम निथिफोरखौ गारालासिनो मादैमोनहाबो जे दङ बा दिनैसिम माने बेलेग हारिनि गेजेराव रायजो जानानै गावनि नेम निथिफोरखौ गाराखै गामियाव जेनेबा बेलेगफोरनि नेमा बेलेग नाथाय गावनि नेमखौ गाव न'आवनो फालिबाय दङ बे खिन्थु मादैमोननि थाखाय बा जोंनि थाखाय बिराद मोजां बा गोग्गाथाव होननानै आं सानो आरोखि मानो होनना बुङोबा जोंनि माखासे बर'फ्रा जेरावखि माने बेलेग गामियावनो थायाथों माने गावनि माखासे धोरोमफोरखौ माने हथादै सोलायनानै लाया आरोखि थिग आसे बिदिनो थानांगौ आरो मोजाङै थाथोंसै मादैमोनहाबो बेयावनो गथ' गथायाबो देरबाय जाहाथे नङा होमबा आङो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव नैबे मादैमोननि न'आवनो फैनानै बेखौनो भिडिअखौ लानानै दिन्थिबाय नोंथांमोनहा मा सानो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मिथिगोन जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरि शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे फैबाय थानाय समफ्राव बेफोरबायदिनो आङो नोंथांमोननि अननायावनो बेफोरबायदि माने भिडिअ लानानै फैबाय थानो हायो आं बेखौनो खावलायबाय आरोना अके बाय बाय गोजोन्थों बयनिसिमबो